खुलुमबाय लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आरो जायफोर बिथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर, आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे जेब्लानो आङो भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनो। ओमफ्रायथ' लोगोफोर, जोंनाथ' बिटिसिआव जायफोर बिथांमोना थांनाय इउपिपिएल हान्जाजों दैदेनजानाय प्रमद बर'नि सरकाराव एपइन्टमेन्ट लानानै साख्रि मावदों, बिथांमोननि थाखायथ' गाज्रि खौरांखौनो जों बुंनांसिगोनानो जाहैबाय। मानोना बिथां हाग्रामा महिलारिया एबा जोंनि नै गोदानै फैनाय बिपिएफ हान्जाजों दैदेनजानाय हाग्रामा महिलारिनि सरकारा, हाग्रामा महिलारिया ओरैबायदि स्टेटमेन्ट होबाय जे जायफोर बिथांमोना इउपिपिएल हान्जाजों दैदेनजानाय सरकाराव एपइन्टमेन्ट लानानै साख्रि मावदों एबा जायफोर बिथांमोना इलिगेलै एपइन्टमेन्ट लानानै साख्रि मावदों, बिथांमोननि साख्रिखौ गासैबो केन्सेल खालामजोबगोन होननानै बिथां हाग्रामा महिलारिया स्टेटमेन्ट होबाय। गावनि जेब्ला सरकार गोदाननि अथ टेकिं लानाय दिन, ओइदिनखालि। ओमफ्रायथ' जायफोर बिथांमोना दा रानिं जबखौ मावगासिनो दं, बिथांमोननि थाखायथ' बिराद दुखुनांथाव। आरो जायफोर बिथांमोना भिसिडिसि सेक्रेटारि आरो फरेस्ट गार्ड एबा फरेस्टाराव जब मावदों, बिथांमोननि साख्रियाथ' ओरैनोब्लाबो गिनांगौआनो होननानै जों बुंखानांगोन। मानोना बे भिसिडिसि सेक्रेटारि आरो फरेस्ट गार्ड ओमफ्राय फरेस्टारनि जबा अलरेडि गुवाहाटि हाइकर्टआव हियारिं जागासिनो दंखायो। बे साख्रिखौ जोङो लं टार्म थांगोन ना थाङा, बेखौथ' जों बिराद गोनो गोथो जानानै दंखायो। आरो लोगोसे दा जायफोर बिथांमोना बे गावसिनि सरखार सालायनाय समाव बे एपइन्टमेन्टफोरखौ होदोंमोन, बे एपइन्टमेन्टफोरखौ बिथांमोनाथ' होनानै थांबाय। ओमफ्रायथ' नै जों दा बिटिसिनि जाय सरखार गोदान सालायदों, बिथांमोनाथ' अलरेडि इलिगेल होननानै सरखार सालायगोन। बिथां हाग्रामा महिलारियाथ' बे इउपिपिएल सरखारा होनाय साख्रिखौ गासैबो इलिगेल होननानै जेबायदि स्टेटमेन्ट होबाय, बिथांमोनाथ' अलरेडि एक्सन लाखागोनानो। ओमफ्राय जायफोर बिथांमोना हाइकर्टआव, जायफोर बिथांमोननि साख्रिया जे हाइकर्ट नांनानै दं, बिथांमोननि साख्रियाथ' नों थागोन थाया बेखौथ' जों बुंनो हाया। आरो जायफोर बिथांमोना साख्रिखौ होदों, बिथांमोना दा नैबे गोदान सरखार सालायनायाव सालायनो मोनोब्ला दे एसे जोङो साख्रिखौ थागोन होननानै बुंनो हागौमोन। नाथाय जे बिथांमोनाथ' दा रुलिं गभर्नमेन्ट गैला, बिथांमोननि साख्रिया थागोन थाया माने बिराद दावराव दंसै। आरो जायफोर साख्रिफोरा हाइकर्ट एबा सुप्रिम कर्ट नाङो, बेफोर साख्रिफोरखौथ' जोङो गेरेन्टि होनांगौआ बिराद खथिनखा आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' एसेब्लाबो मिथिखागौ, थांनाय मासफोरनि सिगाङाव जे बेंगलाव जे टिचारफोरनि जबा जे सुप्रिम कर्टआ अर्डार होनाय लोगो लोगो जे टारमिनेट जानानै थांजोबमोन, थिग बेबायदिनो जानायनि सम्भाबना दं आरोना। जायफोर बिथांमोना थांनाय इउपिपिएल सरखारनि समाव भिसिडिसि सेक्रेटारि एबा फरेस्ट गार्डआव एबा फरेस्टाराव साख्रि लादोंमोन, बिथांमोननि साख्रिफोरा बिराद रिक्सियाव दं। बेनोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअनि आपडेटआ। आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर, आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना लाफा। बेनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअनि आपडेटआ।